저는 살면은 따북 동네 룰링니 시그라로 바이 동크상 동네 어로 룩말리 하티 고물릉니 신디게도 동네로 디프로모타니 사가오 바이 버로 파이링 타이링 갈게 파이링 가면이 버로 제만 가제는 바이크 타이로 버로 데메스 갈게 오토록 데메스 갈게 아버니 버레버 찌니 우 가즈니 무라 디프로모타니 파트비쇼 हर फ्रांका शांतिनगर विलेजनि कंदराम ब्रिचिक बाजाराव बचिनि डिप्लोमाथानि पाटु बिष्णु बर हर फ्रांमानि परे गामिनि बर बासालायि दल पालको मते हर थामुका अबनो जों बेलेखे सेलेंगो रुलिं पार्टी दंलायरक बंनि ताइसिया जेहेतु शासक दल धर्य सह्य रमै शांतिखै दंनांगौ तबो जों दाउबो गोसां गोसां दंखौ बुबाग्रा कग्र हरि दङ गोसां गोसां हानि दं दैहनै हायफानो जों डिप्लोमाथा बदल उन्दै आसुग्लायै जों दिहि जनानै ताम खायमान डेमोक्रेटिक वेते जों अबनि बिरुद्धेबो जों जबा खालायनाय गाजि मग गठनानो जों बेलायखे तामने बनो सेलांगो ताइ बुमुं रुबै बाय नेम डिप्लोमाथानि एंगै जों दाबो खुंबो राधापुर PSO FIR खायजागनाय आमथि गोसों जाथ'गाय दंलायो।